खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों गाम्बारि सिख्लानि सल'। गोदो गाम्बारि सिख्ला दंमोननो आरमा। माने ट्रेन लाइन साइथिं सेराव गिदिर मोनसे पद्म फुख्रि होननाय दंमोननो आरमा। बे पद्म फुख्रियाव गोदो एखेबारे पद्म बिबाराबो मेला दंमोननो आरमा। आरो लोगोसे साल दंफां जग्रबसे दंमोननो। गाम्बारि सिख्लाया बे साल दंफाङाव दुगैनायनि सिगां जिरायफैयोमोन आरमा बे साल दंफां सायायाव। दाना बे पद्म फुख्रियाव ओरैबायदि गाम्बारि सिख्लाया दुगैफैनो मोजां मोनोनो। फुख्रियाबो गिलु बालु गिदिर आरो पद्म बिबारनि समायनाय गिलु बालु मोजां मोनो आरमा। गाम्बारि सिख्लाया सानफ्रोमबो बेयाव 12था बारबाथाय बेयावनो दुगैफैयोमोन आरमा। बियो जि लालायनानै फैनानै आरो बे पद्म फुख्रियाव गान्दै गान्दै गाम्बारि खामफ्लाय दंमोननो आरमा। साल गान्दै मा होनो गान्दै होनना बुङो आरोखि। बे गान्दैयाव बियो दुगैखांबाथाय मा खालामोनो माने गाखोनानै खानाय लामोमोननो आरमा। बेहा खानाय लामनाया ओरैबायदि खानायमोननो बेना माने आफा दावदै मोनलायनाय खानायमोननो। बेखौ गोदो मा बुंदों बोराय बुरैया 7 दान्दालि खानायमोननो होननानै बुङोमोननो आरोखि। गाम्बारि सिख्लाना खानाया आफा दावदै मोनलायजासे 7 दान्दालि खानायमोननो आरमा। बेयाव गाम्बारि सिख्लाया सानफ्रोमबो बेयावनो दुगैफैयो आरोखि पद्म फुख्रियाव। बावनो दुगैयै लोबै खानाय लामनानै खानाय फोराननानै थाव फुननानैसो न'आव थाङोमोननो आरमा बियो। बेबायदि गाम्बारि सिख्ला दंमोननो आरमा गोदो। बर'नि गान्दै माने गाम्बारि सिख्लाया बेसे समायनामोन। आरो खानाया एसे गोलाव खानाय आफा दावदै मोनलायनाय बेबायदि बर'नि खानाय दंमोननो आरमा। आरो गोदो खानायखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन। खानाय थाब्लासो बयबो मोजां मोनोमोन। खानाया गोलावथारलै बेना बिराद मोजांलै खानाया बुरजाथार होननानै गोदोनि बुरै बुरैया खानायखौ जोबोद मोजां मोनोमोन आरमा। खानाय गैयाबाथाय खानायानो गैया इसेल' होननानै बुङोमोन आरो गोदो। खानाया बुरजा थाबाय महर मुस्रिया दाथाथों। महर मुस्रिया गोदोथ' इसिबां महर मुस्रि गैयामोन होमब्लाबो महर मुस्रिखौ जेबो नांजायामोन। खानाय थाबाथाय जोबोद मोजां मोनोमोन आरो। खानायखौ गोदो ओरैबायदि बाख्नायोमोन खानाय थाबाथाय समायनामोन। बिदिनो हिन्जाव नायनायावबो हिन्जाव नायनो थांदोंबा खानायखौसो नायग्रोयोमोन। खानाया जुदि बुरजासै खाथरनाया बुरजा नुबाय होमब्ला हयले हाब खानाय बुरजालै मानसिया नोगोद नायनो समायना खानाय बुरजालै लांथारनांगौ ओरै होननानै हिन्जाव नायग्राफ्रा सानोमोन। गोदो खानायखौसो नायग्रोयोमोन। आरो हिन्जाव नायनो थांनायाव दैखराव दै खावनाय लोगो मोनब्लाथाय मोजांमोन। दैखराव दै खावना लाना थांनाय मोनबाथाय मोजांमोन। आरो बिदिनो खामानि मावनाय लोगो मोनहैयोब्लाथाय बिराद मोजांमोन आरमा। माने बे लोखि जागोन मावनानै जाहैगोन बे हिन्जावा लोखि जागोन ओरै होननानै गोदो बाख्नायोमोन आरमा। गोदो बेबायदिमोन। खानायखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन। आरो हिन्जाव नायनायफ्रावबो बेफोरबायदिनो बोरायाबो नायबोयोमोन। आरो बुरिया खानाय थाबाथाय जोबोद मोजां मोनोमोन। ओरैबायदिमोन आरो नंगौ रायजोफोर बे पद्म फुख्रि ट्रेन लाइन सेराव पद्म फुख्रिया दंमोन। आरो बाव पद्म बिबारा गिलु बालु समायना दंमोन। आरो बेयावनो मोनसे साल दंफां जग्रबसे नोगोद समायना दंमोन आरमा। बे साल दंफाङावनो बियो दुगैनो फैयोब्ला दसे जिरायलाङोमोन। जिरायनानैसो बियो दुगैयोमोन। दुगैनानै बियो दुगैखां लोबखां खानाय लामोमोन आरमा। बेखौ होनदों गाम्बारि सिख्ला दङमोन। रायजोफोर गोदो बर' सिख्लाया गाम्बारि सिख्ला दङमोन जों खोनानो मोनदों। आरो नंगौमोन।
दा बेखायनो गोदो गाम्बारि सिख्लानिफ्राय जोंनि बर' फिसाया खानाय थाब्लाथाय खानाय फिथरखौ नायोमोन खानाय थाब्लाथाय जोबोद मोजां मोनोमोन रायजोफोर दानि जुगनिखौथ' मा बुंबावनो बेखौथ' बुंना लाब गैला दानि जुगनिखौ बुंजाला आङो गोदोनि सल'खौसो बानायदों सैथोथार गोदो गाम्बारि सिख्ला दंमोन बिनि खानाया सात दान्दालि होननानै बुङोमोन बुरै बुरैया बिनि खानाया खाथ'रोमोन ओरैबायदि मोजांमोन आरो गोदोथ' मोदोमनाय थाव गैयामोन थाव नारिखेल आरो नङाबा थाव गोथांफोरखौनो फुनोमोन आरो मा नोंगौ रायजोफोर बे गाम्बारि सिख्लाया पद्म फुख्रियाव दुगैयोमोन साल जग्रब दंमोन गाम्बारि खामफ्लायाव खानाय लामोमोन होननानै जोङो माने मोनथिदों आरो मोनथिनायखाय जों आङो नैबे सुंद' सल'खौ बानायनाय जादों आरो मा रायजोफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा आरो मोजां मोनोब्ला शेयार खालामना हो गोजोन्थों।